very good morning guys. Dayo morning na, जोबोद morning. Dayo नै फुङानो फुखांजोबाखै आरोना. Dayo फुंनि 4टा जाबाय आरोना लोगोफोर. दिनै 15 जानुवारि मागो दाननि 1 तारिख guys. हेलो लोगोफोर खुलुमबाय आरो लोगोसेयैनो मागो दमासि फोरबोनि बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय अननाय आरो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय। दिनैहाय गामिनि गासै लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रानो जोंना बेलागुर सावगोन आरोना बेखौ नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों देखायनो सानदों। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। दायो गाइस नै बिथिंजाय बायदिसिना एवगासिनो दं आरोना लोगोफोर, ओमफ्राय माखासेफोरा फैथ'वाखै बेखौ नेगासिनो दं। दायो जोङो बेवहाय थानाया गासैबो रेडिखासै, मानो होनबा जोङो गासैबो दुगैस्रां लोबस्रां गासैबो फैखाबाय। फुंनि 4टानि सिगाङावनो जोङो दुगैस्रां लोबस्रां 4टासोआव सफैबाय आरो लोगोसेनो दायो गामिनि गासै लाइमोनफ्रानो बाहागो लाफैबाय। बेखायनो दायो जोङो बेलागुर सावनायखौ स्टार्ट बानायबाय। दायो जोङो फुजा होना लाग्रोदों आरोना, दसे उनावनो जोङो बेलागुरखौ सावसिगोन। दायो एसे बोर बिना लाग्रोदो जोङो इसोरनावहाय, बेनि उनाव जोङो बेलागुरखौ सावनोसै। जै हो ब्रा मोनथिया बेलागुर सावनायनि होननानै सावनायनि खामबाय नै दायो जागायबाय आरोना बेलागुरा नै बेनो दायो सावबाय। सावना ओरैजाय लागाय नै इनिफ्राय लां इखौ मोजां खालामनो र' खामनो सायाव सिना होलाय। नै बेलागुर सावनाय नै इनिफ्राय ला स्पिकारावसो नांगौमोनलै, स्पिकाराव होब्रा ओइ लाबो फैया नामा इयाय ओइ लाबो स्पिकारा इया लाबोलै इया लाबो सावबाय नै गाइस दायो बेलागुर सावबाय आरोना नै ओरैजा लाबो स्पिकारा मोनाला नामा इये बेलागुर खामनाय नै नै दायो खामबाय आरोना गासैथिंबो सावना होबाय गिदिंनानै ओइ लाबो स्पिकारा हे इसोर बेलागुर सावनायनि नामाव गोग्गो देहा लाबोथों हे इसोर आफा बोराइ बाथौनि। ओइ लाबो स्पिकारा जाया नामा बेलागुर सावनायनि ओइ खेमाबो लागायना होदो स्पिकारा मा जाखो मेथाइसो दामनो नागिरबाय खोमा मेथाइ दामथ'ला दै बेलागुर सावबाय नै दायो। अ माय गड दम बेलागुर नै चेनेल लागाव गासिबो थाबायथ' एसे गोजानजों खामबाय खामबाय नै जा मोजां खामदों आरोना नै अ माय गड दासो मोनसे मोननै बेरदों आरोना दासो बेरहांदों।
वाव नै दासो खामजोब्बाय आरोना सिङाव खामाखै एक्चुअलि सिङावसो औवा गथा दङ दायो मोनसे मोननै जोंनिया बेरगासिनो दं आरोना औ नै दासो खामगासिनो दङ बेरगोन गासै बेलागुर सावबाय आरोना अ माय गड देग्लाय फार्स्ट टाइम आरोना स' जोबोद हेपि नांदों आरोना जोबोद खुसि मोनदों गोसोखौ अ माय गड वाव नै माय गड थाव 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 बेरगासिनो दं नै गाइस थाम थाम बेरगासिनो दं आरोना दासो खामलांगासिनो दं नै आवाज जाथाराखै माथो थाव थुनो बारा र' दा बेरगोन र' बेखायनो आं एथम बाय होनदोंमोन आखौ एथमाव थानानै नङा जोंनि खाथियाव बेरस्रागौमोन गारदावमोन औ बेरगोन नै फिथा ना मागो दमासिनि फिथा नै लावदुम फिथा गाइस सोर दंबावो दिनै एक थारिखनि जाना नायसै फार्स्ट टाइम बेरथार दुमसार लायदो माथो थावनि लायदो बेलेगाव गोला गोना kok औवाया ayo बुस्थुनों yang daura ini sama deh juga bla खालामनानै जोबना थाहैगोन नेनो ब्रा आं जोंनिया खामोन आरो सिङाव खामाखैनो खामनाय दंब्रा खामगोन खामलांगासिनो माने सिङाव खामगोन बायदि ना औवा बिलाइया नै मावगासिनो दं औवा बिलाइया औ मागोनि बक्सा दामदोरा माबा जे बंगुदा बिदान दलदुमगोमोन आरो दा साना लागि रायजोफोरा माने कार गुलायगोमोन गन्दा ओ 10 ता 11 जा मानालै दामथ'नालै दालाय जोबरा या जमा गालांसै दा इखालि दा सोरांबा फालिनोसै थावनि फैगोन बैनि दाब फैगोन बैनि फिसा मा फैगोन नालाय थाव गेरदो आरोना गाइस बक्स दामदोंना बेखायनो बेरनाय खोनायाखै आरोना नङाबा थाव बेरगासिनो दं दायो वाव हांगारा बोरै गोलैफैदो थाव बेरलायदो नै Murah, goreng kan? Oh iya. Goreng ini. Oh, ini geli pak. Geli pak nih. Bayar nom bisa kesana nih. Oh, siapa gila dah? Siapa gila dah? Gila. Wow, solid dili nih. Sauna pak.
खामजोब्बाय नै हो अ सावना हो एबार होसिगोन एबार न'सा फिसा सावना होनाया ए जिगाब खामखागोन गोरानखा नै सायाव सायाव खामफ्लंबाय नै ओइ एबार खामबाय नै गासिबो ओइ खारबोदो नै खामजोब्बाय गैला थानांलायो गोलैखासिगोन एबार नै खामबाय नै एबार न'साया अ माय गड नै नायग्राफ्रा गोबां दं आरोना नायग्राफ्रा नै सावना होबाय नै खामजोब्बाय सिङावसो मोजांथार रोंदों माथो खामजोब्बाय अ माय गड बिदिबो खामजोब्बाय आरोना नै बेलावरा आथिं बेलागाव दङ बिदिबो खामजोब्बाय नै अ माय गड न'साया नै बेफोरबायदि जाजोब्बाय औवाया गोथांना खामाखै नारा गोरान गोरानल' खालामदों गोलैबाय एबार